साफा साफा दिल्लीयावबो माथो साफा साफा हिनजाव दंसोगारो माथो सिंगुर लानायफ्रासो साफा साफासोलाय ओइ मा एकथायावसो सिख्लाखौनो साफा साफासो दङ बुरैफ्रा सारमोन खोन्थानानै गोजोननाय मोन्दों नाथाय सासे मानसि खोन्थानानै जोबोद मिनिनो ओंखारदों ओइ बिग्रायदा खोन्थानो जोबोद मिनिनो ओंखारदों न'आव थाबाथाय माबा बेमारि आमाव खुमब्रा जानो हायिबायदि थाबाय बेयाव फैनानै माबा सेंग्रा गाज्ला बायदि राफोद जाफैदों बेखायनो आंनि सिगाङाव बुंबाय थायोलै गोसोआ बोरायालाय फंबाय थिगैनो दं आदा राफोद जाबाय था दलै दा रबिअ साराबो बियो आंखौ लिंहरदोंमोन नाथाय बयजोंबो खबर लायासै नांलायालै आहाबो दंखायो दिल्लीयाव फन हरनि र' हेलौ सनालि आं फैदों सना नोंखौ लोगो हमनो नोंखौ लोगो हमनो थाखायनो आं मोसौ हालिखौ फानना फैदों मा बिउटि पार्लाराव गैला बहाथो दङ नोंलाय लदि रडआव बेथ' जायगाया बारा मोजां नङालै सना माबोरै जा मानसियालाय बेसेबां फैसा गारना नोंखौ लोगो हमनो होनना फैदों आङो आइ दोनथ'दों सना ओइ सिबिरा बावगारनायनि गोजोन सुदेम एरबाय थायो नों बेसे नायनो बे माइ ओइ रजनि स्वर्गियारि सा नोंथाङानो बे मेथाइखौ सुनानै गालांदों थेंक इउ नोंथांनि बे मेथाइखौ रोजाबब्लानो आंनि बायफ्लेनाय गोसोखौ आङो मेरामति जानाय मोनदों सार माने रिपेयारिं ओइ माबायदिनाय गोसो जालायखोब्रा मा सिटुएसन थाखाय बेबायदिनाय जाखो माने आं गोदान मोननायखाय गोजामखौ ब्रेकआप खालामनो होननानै आं कल खालामबाय दं बे समावनो गोदाना आंनो कल खालामनायाव बिजि मोनबाय थानानै दंखायले बेहा होननानै आंखौ ब्रेकआप खालामबाय आरो गोजामाबो आं ब्रेकआप बिनायखाय मिनि खुसि ब्रेकआप खालामना दा डाबल ब्रेकआप जानानै ओइ सिगांनि सासेयालाय सिगांनि सासेया डाबल ब्रेकआप सिगांनियाबो बेखायनो मोनसे हाखरखौ जावोबा दै बजासे जावनांगौलै बेखौ जावलाय बहा दै मोनदोंलाय फाग्ला गोसो थोजांसो जायाना नालेंखर थाइसे बायनोबाथ' जांख्रि एसे नायखानांगोन दा दै गैयि गेसाव मोननो दा जायखिजाया जोङो बे बाराव मोननै खामानिखौ मावनांसिगोन नाम्बार 1 थाखा गोनां फैसा गोनां माहाजोन माने मेनन ब्रह्म सारमोन बायदिनि फिसाजोखौ गनायनानै हाबा खालामनांसिगौ नाम्बार 2 जेरैखि जाया थाखा खामायनांगौ गावथारनानैबाबो बुथारनानैबो सिथारनानैबाबो फेरेंगा सारमोनखौ किडनेप खालामनो जोंबो थिखादार जानायमोनब्ला बै थिखादारफोर बायदि बर'नि एक्ट्रेसफोरखौ थाइलेण्ड बेंगालर भुटानफ्राव लांनानै एलबाम खालामफ्लानानै बदि नाजाबाय थानो हागौमोन गथ'नियाथ' आंहा बेफोरबायदि थिखादार जानायनि थांखि गैयालै मोनोब्ला आंबो एमएलए मिनिस्टार जानोसो भाबाव दङ गयानो टिकेट होआ जोंनो बै लामा साइकेल सलायना खिबो दोनांलाय जोंखौ दा बावैनो जोङो
फेरेंगा सार रोनगोरा सारमोनजों लोगो जानानै थिखादार जानांसिगौ लाब गैया नों बेफोरबायदि फैसा थाखानि लब जानानै लथानि दैया लथायावनो रानलांबाय दं गाबनाय जेबो साननांगौ गैया हिन्दीया जेसेबां बोरायब्लाबो बिनि बिजाला मालाबाबो जोबनो थाङा जायो मोनसे बाथ्रा दं सिदा सिजों जुदि खिवा ओंखारबोआबा बथलखौ बुथुमनांगौ जायासै गोरोन्थि सिदा सोनानै गेद्दा खालामनाय नुबो बाथ्राफोरानो नोंना खालि डिसट्राक्टिभ गोजालाय ओइ सार ओइ सनाराम सार फैदों मास्टार ओइ सार ओइ बिथाङा माबा खर' मावबाय दंलै एसे बेखौ दौनो एसे फैसा नांगौ खर' मावनाय मोनलोङाबा आखाइ मावनाय खोनादों खर' मावनायखौथ' दिनै फार्स्ट टाइम खोनाबायलै माने सार गोदो आंनाबो आखाइ मावोमोन दाना खर' मावग्रा जाबाय 1 घन्टासो थानानै बिखा मावो आधा घन्टासो थानानै उदै मावो आधा घन्टा बेसे नांगौ 500 ना 400 300 गाहाम मानो नांगौ आंनावथ' 200ल'सो दंना बिनिनो 100खौ लाखिदो 50 थाखा बायना 50 थाखा आंनो दा हराव होफिनबानो जाबाय खालि मिटिं नोंसोरनो मिटिं खालामनो होननानै गामि रायजोफोरनाव फैसा खांथिनानै फैसा जाबाय थायो जा र' एसे खुगा हमथाना बाथ्रा बुंसन माने बेबायदि बुङो बेफोर गासिबो बर' रायजो राजानि फैसा बिथांमोननि थै गोलोमदैनि फैसा आलादा हादोर सोरजिनायनि सिमांनि फैसा बेफोरो आंहा नोंसोरजों बाथ्रा नोंसोर गैया फैसा सिमांखौ माथो नोंसोरनो नुहैयो नोंसोरनो माथो सेफायो बिसोरले जों रावनिबो सिमां सिफायाखै जेराव नोंसोर बायदि सिमांखौनो नुनो रोङाबा बेवहाय सिफायनायनि बाथ्राया बोरै फैखो सिमां नुग्रोनांगोन जारिमिनखौ मिथिग्रोनांगोन हारिखौ अननो सिबिनो रोंनांगोन आंहा नोंसोरजों बाथ्रा दाथायलायबाय थानो सम गैया माब्लाबा सावरायगोन आं थांनोसै जारिमिनखौ जोंबो फरायदों हिसाब लानायनि मोन्थाया जोंहाबो दङ जारिमिनखौथ' जोंबो फरायदोंलै सार नों फरायदो माब्लाबा जारिमिननि सोमोन्दै मा मिथिगौ नोंलाय आं जारिमिन मिथिया आं जारिमिनखौ मेगनजों नुबोदों जायखौ नोंसोरो लेखायाव मोनाखै जानो हागौ जारिमिन 1983 मायथाइनि 13 फेब्रुवारि मोनाबिलि आब' सानैबो बाहेरावनो बस्ता बनानै लेखा फरायगासिनो ओजों आंनि आफाया बारान्दायाव मोसौ दिरुं सागासिनो आइया इसुङाव बे समावनो हरखाब बहानिफ्रायबा ग्रुप माखासे दुथांफोरा सेखा बा जाथि जं लाना जोंहानि न'खौ बेंफैबाय जों जेबो आन्दाजखौनो मोनासै जेबो हमस्लाबनो हायाखै बिसोरो जेबो खोथा गैया बाथ्रा गैया आंनि आफाखौ बुग्लिनो हमबाय आब'जों आंजों खुनुरखम खारखुमानानै बारान्दा खनायाव थानाय दुब्लिथिं खारखुमायनोसै आरो बिसोरो जोंनि मेगन सिगाङावनो आफाखौ बुग्लिनो हमबाय आफानि गाबख्रावनायखौ खोनानानै आइयाबो इसुंनिफ्राय ओंखारबोनायसै आरो बे समाव बिसोरो आइखौबो गाग्लोबनो हमबाय आरो सासेनि उनाव सासे बिसोरो आफा आरो जोंनि मेगन सिगाङावनो आइखौ जिनाहारि खालामदोंमोन आफा आरो आइनि गोसो मोदोम लिखानाय सोलेरखौ बिसोरो बेयावनो जोंनि मेगन सिगाङावनो आरोबाव खासि बिसि बुथारनाय जाबाय बे समाव जोङो जेबो हमनो हायाखैमोन गुबुन फारसेथिंजाय
फरायनायसै आरो बेयावनो आइ आरो आफाखौ गोसोखांनानै जोङो हरसे गाबदोंमोन सानथाम सोलिनाय बे बुथारदुंनायाव जोंनि गहपुर हालामनि गिबि मुंख्लें गिबि मुंख्लं गरदें बसुमतारीखौ लाफानानै गासै सा 534 बर' सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों आरो नोंसोर बुंदों आं जारिमिनखौ मिथिया सार जोंखौ निमाहा होदो सार जोंखौ निमाहा होदो सार जाबाय बेफोरबायदि गोबां जारिमिन दङ सम सम आंजों ओंखार नोंसोरो गासै बाथ्राखौ मिथिजोबगोन औ सार जोङो सानफ्रामबो जौ लोंथिंबायनानै बाइक सलायथिंनानै ड्राग्स डेनड्राइट गान्जा सोबै हारि आरो समाजनि खोथाखौनो साननो बावलांदोंमोन सार जोंबो दिनैनिफ्राय नोंथांनि समाज दानायनि खामानियाव हेफाजाब होगोन सार समाज सिबिनाया एसेबां गोरलै नङा माखासे जेंना जेंसिनि मोगा मोगि जानोबो गोनां जायो सम सम नोंसोर हागोनथ' हागोनब्रा सार दिनैनिफ्राय लागावसेन जों दे बिदिब्ला जोङो गासैबो थिग जाबायब्लालाय आंनि बै गहपुर हालामनि गासै सा 534 सुबुंनि नामाव दिनै 1 मिनिटनि जोङो कन्डलेन्स खालामजाया होनबा बयबो हाय सार मा गहपुरल' गासै बर' हारिनि जेसेबां मुंख्लं जालांबाय बिसोरनो नाव खालामबा माबोरै जागोन आरो मोजांबाव दे बिदिब्ला अन्नानै बयबो गसंनो थाखाय खावलायबाय जागायबाय जोब्बाय